दुमनायनि सिगां बेखौ बिदि खालामना लानांगौ बिथाखौ मोजांहाय एकदम समानै राउन्ड बिगानै खालामना लानांगौ बेखौ नाय बे बाथौ दुमनाया थसे औवाजोंनो जाथारनांगोन खामि खुन्थिया बे जाजोबनांगोन नैबे गिबिसिन जरा खामि माने जोंनि जि गुरुमा जायखौ जों 18 गुरुमा होननानै बुंदों बेनि गिबिसिन गुरुमा माने जायखौ जों माने जोंनि गुरु बाथौनि गुरुमा होनना बुंनाय जि बे माखासे गुरुमाया नाम दङ बयहाबो गावबा गाव मुं दं जेरै माने मोनसिंसिं बोराय मोनसिंसिं बुरै आग्रां बुरै खैला बोराय खैरा बुरै रजं बोराय रजं बुरै बिदि माने 18 जरा गुरुआबो मुं दं बेखौ नाय बिदि औवानि हेबनो गारलांबाय दानिया लहानि माने सोरनि बानायग्रा जाजोब्बाय बेनिखायनो बेखौ बिदिखौ लाबोनाया जे बयबो औवाजोंनो जोंहा हेबनाया जाथों हानायमानि हारिमुआ थाथों खामानियाबो थाथों बिदि होननानै ओमफ्राय माखासे रोङिनि थाखाय बे खामानिखौ मावदोंबो जानो हागौ बेनिखायनो बेखौ रोंहोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों बयबो अनसायलायनानै बे भिडिअखौ बाथौ दुमग्राफोराबो गोजोन मोननानै नायनानै एसे फोरमायलायनांगौ कमेन्ट होनांगौ माबायदि जानांगौ बेखौ होमबानिया आं फोरमायफिननो खाबु मोनगोन दानि बेवहाय बावथाय मुवा बायदिसिना नुनो मोनदों नोंथांमोना बे बावथायादि बिदि होथारनांगौ माखासे बिदि बाथ्रा दङ मा हागौ मा सक्षम दं गावनो जि केपासिटि दं बेजों एसेल' इसोरनि नामावबो जोङो होनांगौ मानोना जों बार हा दै अर अख्रां बिनि गेजेराव दङ आरो बे जाबाय इसोरनि सोरजि बेनिखायनो जों बेजों माने बिनोबो बावथाय होनांगौ होननानै जों फोथायना लानानै बे बावथायखौ होयो आरो नैबे जाबाय माने गिबिसिन खामि जाय गिबिसिन खामिखौनो जों मा होननानै बुंदों माने दोरसि बान्दो होननानै बुंनाय जायो बाथौ बान्दोबानि गिबिसिन बान्दो बियो बे जाबाय दोरसि बान्दो माने प्रेगनेन्ट बेखौ होनो दोरसि बान्दो बेखौ खुग्लुबनानै होनांगौ ओमफ्राय नैथि बान्दोआ जाबाय जोनोम बान्दो बेखौ खांग्रांनानै होनांगौ माने थसे औवाजोंनो जाथारनांगोन खुन्थिया खामि सिरिन्ज खाथि बयबो बेयो जाबाय जानानै थांबाय बियो बेनो माने जोनोम बान्दो जोनोम जाबाय आरो बे थामथि बान्दोआ जाबाय जोंनि सिंथिं हाबनाय बान्दो बेखौ बुङो हाबा बान्दो एबा जुलि बान्दो माने संसाराव हाबबाय बियो आगान होबाय आरो बिदिनो दङ ब्रैथि बान्दोआबो जाबाय खांग्रांनाय बान्दो बे मोनसे बे खांग्रांनाय बान्दोखौनो होनदों मा माने रुंनाय बान्दो एबा जोङो बैसो जाबाय बोरायलांबाय आरो बे संसारनि नेम जोनोम जाबा बोराय मानसिया बुरैयो आरो बेनि उनाव मोनसे बान्दो फैबावगोन जोंहा बे बान्दोआ जाबाय खुग्लुबनाय बान्दो आरो बे बान्दोखौ बुङो माने थैनाय बान्दो बे बान्दोखौ हेबनायनि सिगां बिदि खामिखौ साफ्रेनानै बिदि गुरुं खालामना लानांगौ बेनिफ्राय हरै फाखायनानै हरनांगौ बेजों बिनि टेकनिक एबा मेथडआ बेखौ बिदि खालामनांगौ आरो बेनिफ्राय बे बान्दोआनो जाबाय जोबथि आरो जोबथि सैथो बेनिसाय सैथो आरो संसाराव जेबो गैलिया मानसिया संसाराव जोनोम जायोब्ला बियो थैनांगोन बियो अराय सैथो इउनिभार्सेल ट्रुथ खामिखौ नैबायदि खेवनानै लानांगौ आरो एसे बेखेवना लानांगौ जोंनि जे गुरुमाखौ एसे समायसार होनो थाखाय सायाव बहाय फेरेंगा लानजाय दाननाय जागोन बेफोरबायदि आरोना बेनिखायनो बेखौ एसे फुवारना लानानै समायना खालामो बेखौ समायनायजों लोगोसे फाग्रि नैबे सिरिन्ज खाथि हेबनाय नायदो सिरिन्ज खाथि जायखौ जों सोरगो मोथो फाथाल होननानै बुङो बे सिरिन्ज खाथि हेबनाय माने माबाया मा जेनेबा मा होनो बेखौ हेबनायनि जेरै धारा हेबनाय खबाइ हेबनाय बायदिसिना दङना बे हेबनाया जाबाय बियो एसे आलापाता खानाय हेबनाय उन्दैफोरनि बेबायदि महरनि नुनो मोनो आं नाथाय बियो माबायदि बेखौ आंबो एक्जेक्ट मिथिया नोंथांमोना नायनानै लानानै एसे सोलोंनानै लादो बेखौ जाबाय सिरिन्ज खाथि सोरगो मोथो फाथाल होननानै जायखौ जोङो फोथायो बेखौ मुस्रायनानै हरै लांनानै एसे हेबनानै हर जेन बे गवा बेखौ माखासेया मोसा मेगन होननानैबो बुङो आरो खोनानो मोनो बे जाबाय सोरगो मोथो फाथाल बेखौ बुंनाय जायो आरो बेनिफ्राय फैगोन जों दानिया माने बाथौ बिखा हेबनाय नैबे गुरु माने बे जि खुन्थिया बेखौ गोबा एसे हाखावनानै लाखायो ससेखौ बेनिफ्राय बेखौ लावसिन
खौ नायनानै एसे दानस'नाय जायो नैबेवहाय एसे हाखर जावनानै बेखौ गिबिसिननि जराखौ मोनसिं सिं बोराय मोनसिं सिं बुरै जायखौ जों बुङो बेखौ माने गिबिसिनाव लानाय जायो माने बियो माने हार्ट माने बिखा बेखौ माने बाथौ बिखा जों जायखौ बुंदों माखासे बेखौ दाउथुर बिखाबो बुङो नाथाय दा बांसिनानो बेखौ बाथौ बिखा होननानैसो मोनथिगौ आरो बाथौ बिखा होननायानो साबसिन जायो होननानै आं गावगाय बाख्नायनानै लायो आरो नाथाय बे गावबा गावनिसो बाथ्रा जाय जेखौ बाख्नाय बे जाबाय बिनि हेबनाय टेकनिक बेखौ नायनानै लानांगौ बिथिं लांदो आरो बेखौ उनावहाय बिथिं लाबोगोन उननि भिडिअ गासै नुनो मोनगोन।